आरो नैबे खैला मेला हालामनि गासैबो जोंनि जा लक्ष्यजों जोङो हा राननाय हाबाफारि बे हाबाफारिखौ दैदेननायाव जाफुंसार होनायाव दाव दाव खालामनाय जोंनि साफ्रोमबो ग्राम सभानि आफादगिरि नेहाथारि आरो सोद्रोमा नोंथांमोन बे दिनैनि गेदेर जारिमिनारि फोरमान बिलाइ राननाय हानि फोरमान बिलाइ राननाय हाबाफारियाव नुजाथिनो हानाय जोंनि 31 नं सिडली बियाबनि मानाव गेदेर एमएलए निर्मल कुर्म ब्रह्म बिथां सरकारि भाबै खुंनाय दिनैनि बे हाबाफारियाव नुजाथिनो हानाय जोंनि पिडि राभा बिथां डिएफअ बिथां बसुमतारी रेन्जार बसुमतारी आरो साफ्रोमबो अफिसियेल मावथि लोगो नोंथांमोन डिएलसि एसडिएलसि गासैबो बिबानाव थानाय आफादगिरि आरो सोद्रोमा नोंथांमोन जायफोरनि सान हर नाजाथाबनायजों दिनैनि बे खामानिखौ जाफुंसार होनो हाबाय जोंनि बे हाबाफारियाव गभर्नमेन्टनि हाबाफारियाव नुजाथिनो हानाय जोंनि इउपिपिएल दोलोनि साफ्रोमबो मावथि लोगो नोंथांमोन आरो दिनैनि बे लेन्ड टाइटेल सार्टिफिकेट हाबाफारियाव गाव गावनि हानि फोरमान बिलाइखौ लांनो फैनाय जोंनि अनजाथाव बिदा फंबाय रायजो राजा नोंथांमोन मानगिरि श्री प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोंनि सरकारा बेफोर हाबाफारिखौ सेकेन्ड फेज हिसाबै दाखालिनिफ्राय जोङो मावजेनबाय बे सेकेन्ड फेजआव जोङो गासै बिटिसि हालामाव 14,000 न'खरनो जोङो हानि पाट्टा होनो थांगासिनो दङ फरेस्ट डिपार्टमेन्टआव बिनिनो जोंनि नैबे चिरां जिल्लायाव 5,134 न'खरनो जोङो हानि पाट्टा होगोन आरो जोंनि नैबे खयलामैला हालामावहाय मालिबिथा खयलामैला आनन्द बिटिनि आमथेखा बेफोर जायगायाव जोङो गासै 2,368 न'खरनो जों हानि 3,028 न'खरनो जोङो हानि फोरमान बिलाइ होगोन मालिबिथायाव 421 न'खर आनन्द बिटिनियाव 660 न'खर आमथेखायाव 710 न'खर आरो खयलामैलायाव 1,237 न'खर गासै 3,028 न'खर दिनैनि बे गोथार हाबाफारियाव बा जारिमिनारि हाबाफारियाव जोंनि मादाव गेदेर चिफ प्रमद बर' बिथाङा गाहाय आलासिमोन बिथाङा नुजाथिफैनो हायाखै बिथाङा नोंथांमोन 3,028 न'खरनि साफ्रोमबो हानि फोरमान बिलाइ मोनग्रा जोंनि गेदेमा रायजो राजाफोरनिसिम कंग्रेचुलेसन जासिहरदों बिथांनि कंग्रेचुलेसन जासिहरनायनि थाखाय जों बयबो खेबसे गोबारै आखाइ खबनि नैथियाव जोंनि सरकारा मानगिरि श्री प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव दुलाराय बिटिसि हालामनि गासैबो हानि जेंनाखौ आयेननि सायाव सोनारनानै जोङो खामानिखौ मावगासिनो दङ दिनै जोङो 3,25,000निख्रुइबो बांसिन मानसिनि न'खरनि हानि जेंनाखौ जोङो फोजोबबाय जोंनि नैबे बिजनि सार्कोलनि सिङाव जोङो 4,000 न'खरनो हानि पाट्टा होबाय बिनिनो नोंथांमोननि नैबे खयलामैला हालामाव जोङो 520 न'खरनो हानि पाट्टाखौ रेभिनिउ डिपार्टमेन्टनिफ्राय होनो हाबाय बिनि थाखायबो जों खेबसे आखाइ खबनि सरकारा मोजां मावदों हिसाबै जोङो सरकारखौ लानानै खेबसे जयध्वनि होनि बयबो आंनि उन बुंफागोन आं खावलायदों बिटिआर सरकार जिंदाबाद बिटिआर सरकार जिंदाबाद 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 प्रमद बर' जिंदाबाद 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 प्रमद बर' जिंदाबाद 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 बिटिआर सरकार जिंदाबाद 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 थैंक इउ गोजोननाय थाबाय
दिनैनि बे मोनसे गोथार हाबाफारिखौ मावनो थांनायनि सिगां दिनैनिफ्राय 3 बोसोरनि सिगां आङो जेब्ला जोंनि नैबे UPPL दिल्लीनि नैबे ब्लकनि निसिमा ब्लकनि आफादगिरि बिथांजों सावरायदोंमोन ग्राम सभाफोरनि बेबस्थाया माबायदि अबस्थाया माबायदि जाना दं एप्लाइ खालामनाया माबायदि जादों बिनि उनाव सावरायलायनायनि गेजेरजों जोंनि ग्राम सभाफ्रा माखासे गोरोन्थि मावदोंमोन गोरोन्थि मावनायनि जाहोनाव जोंनि हा होनायनि जा हाबाफारि बे हाबाफारिया एसे गोहैलो जादोंमोन आरो बे गोहैलो जानाय टाइमाव जोंनि नैबे निसिमा बियाबनि BPFनि दैदेनगिरिफ्रा बुंदोंमोन बे साला फेरेंगा जाम्बा प्रमद जाम्बाया हा होनो हायो नामा होननानै BPFनि लिडारफ्रा जोंनि BPFफ्रा एप्लाइ खालामनाङा हाखौ मोनखाया होनो हाया होननानै बुंनानै BPFनि मानसिफोरनो हा मोननायनि थाखाय एप्लाइ खालामनो होआखैमोन नंगौना नङा रायजोफोर नंगौ दा बै मानसिफ्रा रोजा 7,000निख्रुइबो बांसिन रायजो जाबोनाय बे बर' फिसाफ्रा हा गैजायै जानानै थानाय बे मुगायाव जोंनि सरकारा मानगेरेट चिफ प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव साफ्रोमबो बर' फिसानो आरो BTC सिङाव थानाय साफ्रोमबो जाति हारि माहारिनो आयेननि बेबस्थायाव सोनारनानै हानि मोनथायखौ होनो थाखाय जोङो राजि जादों बेयाव मा होनदों जोंनि सरकारा फैबा देनां होगोनब्रा फाग्ला बे प्रमद बर'नि आखाइजों हा लालाबायो जाय रिया 7,000 बोसोर रायजो जाबोबाय आरो बे 7,000 रायजो जाबोनाय बर' फिसाफोरनि मोनथाय आरो मोनथानि थाखाय खामानि मावनो BPFआ 17 बोसोर खाबु मोनदोंमोन नाथाय रावबो आंगोनि हानि जेंनाखौ फोजोबनो थाखाय बिथांमोना नाजायाखैमोन दिनै जोङो होबाय आरो बे होनायखौबो दिनै लानो होयिया जोंनि थाखाय दुखुनांथाव बाथ्रा आं दा बुंनो नागिरदों बै जोंनि BPF फंबाय बिनानाव आबौमोन आनैमोन मादैमोन न'खरनि आंगोफोरखौ जाय BPFआ बादा होदों हाखौ BPF बे प्रमद बर' बिथांनि समाव लानो नाङा होननानै थांनानै कुइसन खालामै आंनि गथ'आ दिनै जोंनि प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव सोलोंथाइ बिथिंखौ जौगाहोदों गावनि मोनथायनि थाखाय जोङो दावहा नाङै जोङो जा मोनथायखौ मोननो हादों बे मोनथायखौ रानना होनो नागिरनाय समावबो लानो होनो नागिराखै बिथांमोना थांनानै सोंहैनांगौ बै BPFनि लिडारफोरनि न'आव थांनांगौ सोंनांगौ मानो नोंथांमोना जोंनो हा होआखै आरो मोनसे सोमोनांथाव बाथ्रा खोनाबाय बे दखानाव BPFनि मानसिफ्रा जोंनि हा गैजायै मानसिफ्रा खोनादोंब्ला खोनासं खोमा खिखौ एरख'नानै खोनासं जाय लिडारफ्रा BPFनि लिडारफ्रा हा लानाङा हा मोना होननानै बुंदों बिथांमोना दिनै जोंनि आखाइनिफ्राय हा लांगोन रायजोफोर लिडारफ्रा BPFनि लिडारफ्रा हयथ' खनायाव जिरायना दंफैयो खोमा साला फेरेंगा बोरायनि आखाइनिफ्राय लाथानोसै दां होननानै नंगौ बाथ्राया सैथो आंनि आइनो आंनि आफानो आंनि आनैनो आंनि मादैनो जोंना सरकारा फैफिनखागोन लान्थाया फैफिनखागोन बै समाव होगोनब्रा होनना थगायबाय दा गावस्रा फेरेंगा बोरायनि आखाइनिफ्राय हाखौ लानो नागिरबाय बेसेबां लासिं सिं बाथ्रा बै जोंनि BPFनि रायजो राजाफोरखौ खावलायदों बै लिडारफोरनि BPF लिडारफोरनियाव दिनै थां बिथांमोना दिनै जोंनि आखाइनिफ्राय सार्टिफिकेट लेन्ड टाइटेल सार्टिफिकेट लांगोन आरो सोंहै नोंथाङा मानो लाखो जोंखौ मानो बादा होदोंमोन होननानै दुखुनांथाव बाथ्रा सानसेखालि जोंनि
मुसलपुरनि मोनसे जायगायाव आं बैसागु प्रग्रामाव थांदोंमोन बागानपारा होननाय मोनसे बियाबाव बे बियाबनि बिजाथिया देरहाखांबाय जोंना दिनैनि स्पिकार बिथां कातिराम बर' बिथाङा बिथांनि गामियाव बिथांनि हालामाव समस्थियाव जेब्ला आं बैसागुनि प्रग्रामाव थांदोंमोन होनदोंमोन सार नोंथाङाथ' हानि रेभिनिउ डिपार्टमेन्टनिबो इएम फरेस्ट डिपार्टमेन्टनिबो इएम जोंनियाव 5000 नखर दं 5000 नखर जायफोरा दिनैसिम भारत उदांस्रि जानायनि सिगांनिफ्रायनो बावहाय दङ हानि मोनथायखौ मोनाखै होननानै बुंदों लोगो लोगो एप्लाइ खालामनो होदों एप्लाइ खालामनानै गोबां जेंना जेंसिनि गेजेरजों जोङो दा 4000 मानसिनि नखरनि हानि जेंनाखौ सुफुंनो थाखाय फोरमान बिलाइखौ होनो थांगासिनो दङ बैयाव माखासे नखरफोर बिपिएफनि दैदेनगिरिफोर बिथांमोना होनदों थै प्रमद बर'आलाय बहा हा होलाबायनो हानो जोंना नै दा शुक्रबारावनो प्रमद बर'नि सरकारा फैखाजोबखासिगोन जोङो सरकार दाखासिगोन लोगो लोगो जोंनि पार्टिनि जोङो हा रानना होगोन बिदि थगाय दोनबोबाय थादों दा बे बागानपारा हालामनि मानसिफ्रा नै बावैसोनो जोंनि चिफ सारा अर्डार होनो नागिरबाय गावबागाव एमएलए एमसिएलए इएमफोरखौ गावबागाव सार्कल अफिसाव थांनानै हाखौ रानना होनांगौ होननानै बिथांमोना जेब्ला हाखौ मोननो थांगोन बै बिपिएफनि दैदेनगिरिफ्रा जे बुंदों हाखौ लानो नाङा जोंनि सरकारा फैगासिनो दङ होननानै माला मोनबावगोन बे हाखौ खोन्थाया जादों आंनि फिसाखौ दिनै मोजां इनस्टिटिउसनाव हरनो नागिरदों नाथाय आंनि आफाया लेन्डलेस आंनि मुङाव आंनि आफानि मुङाव सरकारनिफ्राय अनसुंथाइ फैदों डेभेलपमेन्ट स्किमफोर फैदों नाथाय आंहा हा गैजाया जायनि थाखाय आं मोननो हायाखै बेफोर जेंनानिफ्राय जों माला सुस्रांनो हागोन आसामिसाव कामरुपियाव मोनसे बाथ्रा दङ हात आसे भरि आसे मनुष्यर माया घर बनाय थाक बाना जाने की है बान्दर भाया बुजिदोंना बुजियाखै आखाइ दं आथिं दं सुबुं बायदि नाथाय न' लुनानै थानो रोङा माथो नोंलाय मोख्रा होननानै बुंदों मायाव न' लुनानै थागोन जोङो बिपिएफआ 17 बोसोर जोंखौ मोख्रा साजायबोबाय मोख्रा हायानो गैजायाबा बहा न' लुगोन हाखौनो होआबा बहा जोङो न' लुगोन बबे अनसुंथाइखौ जोङो मोननो हागोन नाथाय गावस्रा मा खालामदों बिपिएफनि लिडारफ्रा गावसिनि मुङाव रेजिस्टार खालामजोबना लादों जाय हानि थाखाय बर'आ 35 बोसोर अस्त्र लानानै दावहा नांदोंमोन जाय हानि थाखाय बर'आ 34 बोसोर लामा जथे सोमावसारदोंमोन बेफोर मोनथायखौ भारत सरकार आसाम सरकारा नै बर'फोर ट्राइबेलफोर बिटिसि बै साहा ओनसोलाव बुरलुंबुथुरनि साहा ओनसोलाव थानाय रायजो राजाफोर नोंथांमोननो जोङो बिटिसि होनोसै बिटिएडि एकर्डनि गेजेरजों नोंथांमोननि हानि जेंनाखौ सुस्रांनानै ला होननानै आसाम सरकार भारत सरकारा जोंनो होबाय আমাৰ অনাবর ভাইসকলে ক'ব পাৰে বিপিএফৰ দিনত অনাবৰসকলক মাটিৰ অধিকাৰৰ পৰা বঞ্চিত কৰি ৰাখিছে বুলি নহয় হাগ্ৰামাৰ দিনত বিপিএফৰ দিনত বড়োসকলকো মাটিৰ পাট্টা দিয়া নাছিল बर'फोरनो हानि पाट्टा होआखैमोन जोङो बिटिएडि मोननायनि सिगां 34% बर'फ्रा हानि मोनथाय दंखायोमोन 66% बर'फ्रा हा गैजायामोन बिटिसि मोननानै 17 बोसोर थांनायनि उनाव थांनाय 2020 मायथाइनि 15 आगस्टआव जेब्ला मानव गेदेर शिव प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोंनि बिटिआर सरकारखौ दायो बै समाव लागिबो 34% जोंनि बर' फिसाफ्रा हा दंजायोमोन बारायाखैमोन बिटिएडि मोननायनि उनावबो मानोना हाग्रामाया गावनि बिहावनि नामाव हाजार
रिजार्भ फरेस्टखौ डिस्ट्रय खालामनानै साहा बागान बानायनानै होदों गावसोरनि मानसिफ्रा बायदिसिना बागान बानायनानै लादों आं बुंबावलिया देरहासाराथ' 13टा साहा बागान दङ 13टा मोनसे मोनसे साहा बागाना 300 500 800 1000 बिगा थायो 13टा साहा बागान बा खै हाजार बिगा हा थायो बेहा